आदा ओरैजाय फै। जिरायदो दे। अ ओजों खाथियाव थांग्रोबाय। औ फुङावनो बिराद गोजान माथो। बे लामाखौबो गाज्रि साइडथिंसो थांना लाबाय जोङो। दा फार्स्ट टाइम लोगो मोनबाय। औ। आरो जों थांनाया लामाया गाज्रि लामाजों जोंना ओरै रोजाबना गुसु जाथारो। गोदै दंलायलायो। गोथावसो। गाज्रि बिराद टाइम लाबाय। जोङो बाक्सानिफ्राय बाक्सा उदालगुरि बर्डार गरेस्वर गोलैहैयो जोंना। जोङो बाजै बे खुसियाखौ नुनानै अन्थाइ बाथाइ नायारि जेनेबा खुसियाखौ नुनानै जोङो खबर लानो फैनाय जाहैबाय आरो बा बे बयस फेमिलिनिफ्राय ओमफ्राय जोङो बाक्सानिफ्राय गरेस्वरनिफ्राय फैदों आरो। ओमफ्राय जोङो बांद्राय गोबाव खालामखाला, जिहेथु जोंना गोजान नालाय जायगा जाथांगौ मानिनो थिखियावबो थांनानै फैबाय। ओमफ्राय जोङो खायसे जेनेबाथाय एसेबां गिदिर हेल्प खालामनो हायाबाबो बाजैनि थाखाय माबा मोनसे जेनेबा दा खुदिया गोरलै दङ नङा होमबा? जेनेबाथाय गोरलै खमसे खम 20 दिनसो जाबाय दां ना, 20 सानसो बारबायना। औ, बेसेबांसो जाबाय जेनेबा उननि दा बाजैनि न'खरनि हाल सालाबो मोजां नङा जेनेबा। न'खरफोरा। बेनिखाय उननि जेनेबा बे खुदियानि फरायनायफोरा माबाफोर खहा जागोन नामा, बिदि साननाय फैदों आरो जोंनाव। बेखायनो जों मोनसे जेनेबा थिरांथा लादों आरो बे बयस फेमिलिनिफ्राय, जेनेबा जाहाथे बे खुदियानि फरायनाया जेबो असुबिदा जाया। बेनि थाखाय खुदियाखौ जेब्लानोखि जों नैबे न'खरजों कन्टेक्ट लाखिगोन, जेब्लानोखि खुदियाखौ स्कुलाव होगोन आरो ना, एडमिसन होगोन, बे एडमिसन होनायनि टटेल एडमिसन फिसखौ बबे स्कुलाव होयो बे नोंसिनि खोथा, एडमिसन फिसखौ जों होगोन आरो। बेनिफ्राय आरोबाव बेनि ड्रेसनिफ्राय बिजाबनिफ्राय बे फिसखौ जों होगोन। ओमफ्राय 5 बोसोरसिम आरो ना, 5 बोसोरसिम, एलपिया जिहेथु 5 बोसोर थायो नालाय जोंना नै क्लास 5आव लागै, बे 5 बोसोरसिम आरो बे बयस फेमिलिनिफ्राय बा जोंनि न'खरनि थाखाय बे गथ' फिसानि खुदियानि फरायनायनि थाखाय आरो ना, बोसोरनि गिबि दाननि जेनेबा बबेबा मोनसे खालाराव आरो बे जोबथाबो जानानै जेनेबा 20 जेनेबा जानुवारिनि 20 थारिखबो जानानै, बेबायदिनो बोसोरनि गिबि मान्थनि बबेबा मोनसे खालाराव जोङो बाजैनि न'खराव बे गथ' फिसा फरायनायनि मुङाव बोसोरसेयाव 50,000 खरि होफैगोन होननानै रायजो राजाफोर दङ, बिसोर गासैखौबो साखि लानानै जोङो दिनै बाजैनो बे खोथाखौ होनाय जाबाय आरो। एबा जोङो बे गथ' फिसाखौ मा होनो एडमिसन होनायनिफ्राय 5 बोसोराव लागै जोङो बाजैनि न'खराव 50,000 खरि रां होफैगोन। बेखौ जोङो साखि रायजोफोरखौ साखि दोननानै जोङो बे बयस फेमिलिनिफ्राय बेखिनिखौ बुंबाय आरो दिनै जा एसे हायो जों माबाफोर असुबिदा जानायफोरखौ जाहाथे एसे मा होनो माबानानै लानो हायो, बेनि थाखाय जोङो बे बयस फेमिलिनिफ्रायनो आरोबाव बाजैनो दिनै जोङो 20,000 रां होलांगोन होननानै जोङो आखायाव लादों। बेनिफ्राय 5 बोसोराव लागै बे स्कुलाव होनायनिफ्राय 5 बोसोराव लागै जोङो 50,000 खरि होफैगोन आरो बोसोरसेयाव 5 बोसोरसिम आरो दै। जोङो रायजोफोरखौ साखि दोननानै बुंदों, जेनेबा बे भिडिअबो लादों गासिबो, नङा होमबा? साखि दोननानै जोङो बे कन्टेक्ट खालामगोन। जोङो दानाथ' फ्राय 3-4 बोसोरनि उनाव स्कुलाव होयो, नङा होमबा? 3-4 बोसोरनि जोङो 3 बोसोरनि उनाव खनसे खबर लाफिनगोन, नङाबाथाय 3.5 बोसोरनि उनाव बिदि खबर लाफिनगोन आरो। जों खनसे फ्राय जोङो 3 बोसोरनि माबायावनो बे गेजेरावनो जोङो खबर लानो सेस्था खालामगोन, जाहाथे अ स्कुलाव होबाय नामा बिदि आरो। जेनेबाथाय स्कुलाव होबाथाय जोङो बे स्कुलाव होगोन खालि जेनेबाथाय एडमिसननि फिसखौ जोङो होजोबगोन जिमानखि थाङो। बेनिफ्राय ड्रेसनिखौ होगोन, बिजाबनिखौ होगोन, बेगनि होगोन, बे जुथा बिदि गासैखौबो होजोबनानै जोङो बे खालिनो बे बोसोरनि फरायनायनि थाखाय 50,000 रां होलांगोन आरो बेबायदिनो 5 बोसोरसिमावलागै जों 50,000 खरि रां होफैगोन आरो बाजैनो। बेखिनिखौनो बुंनानै जोङो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय आरो बे अनसुंथाइखौ जों होगोन होननानै रायजोनि सिगाङाव साखि दोननानै जोङो फोसावनाय जाबाय। दा जोङो बांद्राय गोबाव खालामला। जोङो बेखिनि दा जोङो दिनै बे बयस फेमिलिनिफ्राय बे बयस बिथांखौ 20,000 रां गावगायनि आखाइजों बाजैनि आखाइयाव गथायनो थाखाय खावलायनाय जाबाय। माखासे जामुंफोरखौ जों बाजैनो होलांगोन होननानै लाबोदों जों दिनै। आजावदो। जोङो 3 बोसोरनि उनाव बा बबे सेनिटाइजार जोङो सेनिटाइजार दहाय होनांनाया। होगोन आरो मा जेनेबा बे बोसोरनि गिबि दानाव 5 बोसोरसिमहालागै एलपि फरायनायावलागै आरो ओमफ्राय बे फार्स्ट समायनि एडमिसन बेग बायदि बायदि नांगौ बायदिसिनाफोरखौ जों होगोन। नागिरबाय। कल का फ्यूचर how chu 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 how chu chu how chu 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 ayo ayo gaba de gaba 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 mulai dah. लानि खनसे मुं लाखिबाय बाजै, मा मुं लाखिखो? अनिसा मोसाहारि। अनिसा। अनिसा मोसाहारि। अनिसा मोसाहारि ना, जाहाथे मोजां फरायदो गाबगोन। ayo लानो बुङा गावा। नालाय। गाबनो नागिरखाबाय बियो। ayo gaba de. बाजै, जों खोथा होदों दे, जोङो जेनेबाथाय बे एडमिसन खिनाखौ खालामनानै होथारगोन बे बयस फेमिलिनिफ्राय। नों जा स्कुलाव होयो आरोना, जेसेबां थाङो, ओमफ्राय बेनि ड्रेस हरगोन जोङो। ड्रेस खिनाखौ जों फैनानैनो होफैगोन, जेनेबाथाय रावबो माबालायनाङा। फैनानैनो जोङो 3 बोसोरनि उनाव जों खबर लाफिनफिनगोन नोंसोरनि न'खराव। बेनिफ्राय। जि थासारियाव थाया मानो आरो नोंसोरहा जेनेबा जोङो बे ड्रेसखौ एडमिसन फिस गासैखौबो जोङो होफैगोन। बेनिफ्राय जोङो बोसोराव 5 बोसोरसिमाव लागै 50,000 खरि नोंनि आखायाव होफैगोन जों। दा होमबा जों बांद्राय गोबाव खालामनो गैला, हर जाहैगोन दे। जागोन ना? जोङो बादाखौ होबाय, जोंथ' फिलाप खालामथारगोन आरोना। जोंथ' जों बुंनानै गालांबाय, उनाव पात्ता लागोन लाया बिदि नङा आरोना। जोंनि मोनसे बियो जेन फिउचारखौ लानानै जों सानखांनाय जुदि जों उनाव मोजां जुदि जों उन्दै बैसोनिफ्रायनो मोजां स्कुलाव होआब्ला माथिक मोजां जालांनायनि लामायाव थाया। जेरैबायदि जोंफोरनो मोजां स्कुलाव फरायनो मोनाखैनो, ओमफ्राय जों बारा मोजां इडुकेसन लानो मोनासै नालाय, जों बे फिउचारखौ साननानै जोङो बेखिनिखौ गथायनाय जाबाय आरो न'आव जोङो बादा होनाय जाबाय। गोजोननाय थाबाय बयजोंबो लोगो मोनलायनानै। दे होमबालाय ना।